दानि न'आव दंफैयो आरो आमाइमोननाव दंफैयो ओमफ्राय बेयाव माखासे समायना समायना थेफा थेफा गथ'फोर मोसानानै थांखांबाय बैसागुनि ओरै दं सासेया मेंब्रां आलदा फुनगासिनो नेगासिनो आमाइमोनहा दाबो फैया गामियावसो थांना दंहैयो ओइ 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 नै फट' साफायदोंमोन जोंना फेमिलिनि बिदा बिनानाव आमाइयानो आमाइ गेदेरनि ओमफ्राय आमाइ सासे दंबावोमोन दै जों आमाइ गेदेरसिन दंमोन फैयाखै बारा जुमाय लोंनाङा आमाइयानो जोंनो जोंहा दिनै फैदोंमोन आरोना ओमफ्रायो नैबे आमाइ उन्दै लास्ट बियो जोंहा आइनि बिदा आरोना लास्ट ओमफ्राय जोंना आइया बिनानाव लास्ट नालाय ओमफ्राय आमाइ सासे दङ जोंना न'आव दङ ओइथि आनै दङ आरो ओमफ्राय जोङो दायो थांफिनसै माइब्रा बिदै लोंनानै थांफिनसै दायो जोंना बिमाया मान होनो फैदोंमोन नालाय आमाइ आनैखौ ओंखायनो एसे माने बेयावहाय फट' साफायबाय आरो आंथ' ओरैनो सिखारनानै मोखां सुनानैल' फैदों मेंब्रांब्रांखा आरो जेबो देलायाखै आङो ओरैनो जास्ट सिखारबाय ओमफ्राय फैबाय मोखां सुनानै बेयाव फैबाय डाइरेक्टलि दायो थांफिननोसै सेकेन्ड टाइम फिन खनसेबाव फैबाय आरोना दाख्लै बिब'जों आंजों फैनायहाय लबार बागानाव फट' साफायनो होनना फैदोंमोन ना ओमफ्राय दिनैहाय हाबनोसै आरोना जोङो बिनानावजों आंजों नै सानैजों फैथारबाय जों ओइनि स्कुटिया एम्फौ हाबनानै मेगना सेस गोजा जाजोब्बाय आंना माब्बाय जाखो अबस्था गैलानो एम्फौ हाबबोदों लामायावहाय गरम एसे सान्दुंआ हाबग्रोबावथोंसै बिनिफ्राय होनोसै आरो जोङो साफायनाया बेखौ लानानै फैबाय जोङो नै खेबसे सेनखौ नायजाला हाबथानसै आरो लबार बागानावहाय दिनैहाय दाख्लै साला हाबनो जोङो रोङाखैना एबार हले हाबनोसै आरो बैजों लामा दङ हाबग्रा दाउबो फैसा बेयावहाय आराम माने मोजां जायगाया सान्थि खिन्थु दायो सान्दुं गोसाद्राय हाबबाथाय ओरैबायदि बया जागोन नोंसिनो लागायहांदो गैया जोंना नै बिदिखौसो लोङो जोङो बैसागुआवहाय मा बुंनो आरोना जोंना बैसागुआवहाय मिमिसो जायो पेपसिसो लोङो दै गाज्रि साराप लोङा जोङो माने गाज्रि स्वभाबाव नङा आरो बेफोरबायदि लाइनावहाय साफायखांबाय जोङो जायगा मोनसेयावल' बेसे साफायबाय थानो बाल दख'नाखौबो चेन्ज खालामना फैयाखै दे आङो दाख्लैनिखौनो गाननानै फैफिनदों नै बिनानावजों ओइनो स्कुटि फिदिंबायो ओरैबायदि बालाखा लबार बागानाव साफायनोसै आरोना दिनै स्कुटि फिदिंनो हायाखै नै सासेहाय मा जाखो लबार बागानाव हाबफैबाय दा सौथुगोरबायसो नै लबार बागानाव सफैबाय बोरो ए फैद' साफायनोसै जोङो दायो लबार बागानाव हाबनानै फुरा थाम्फै अरजोब्बाय आंखौ नै गोजा जाजोबहाबबाय बिखुंलाय आथिंलाय अरजोब्बाय फैद' थांदलं इथिं मोसादों माखासे ओइ नै मोसागासिनो हा गाखोसै थांफिनसै जोङो दायो गाखोफिनबाय थांगासिनो लामायाव गलदं गालदां नै फैबाय जोङो माखासे गाइसमोन बैसागुनि जोंनाव गामिनि मानसिफोर आरोना नै एसे आङो रानना होखांबाय ओमफ्राय दाहाय मोसानोसै आरोना जोङो माने सोलाबथ'वाखै एसे संनाय खावनाय दिन बैसागु बोथोरनि मानो होनो दाहाय थिग मोसानोसै गामिनि मानसिफोरना एसे संनाय खावनायाव एसे बेस्थ'थ' आरो बिथाङाबो संनाय खावनायाव लाहार फाहार थार आंहा एसे माने गामिनि मानसिनो माने राननानै थांस्लाबनो हायाखै आरोना बेखायनो दाहाय मोसानायखौ देखायनोसै आं मोजां मोनगासिनो
जुमायखौसो नायनानै लाबानो जाबाय माइब्रानि जुमाया संना दोनामा लोगोफोरनो देखायगासिनो अखा होगासिनो आरोना नै गामिनि गावबुरा आं न' सिङावसो दङ आङो दायो मोसानोसै गामिनि मानसिफोरजों एसे मोसाफानोसै आरोना मा बुङो जोंना दायो गामिनि मादैयानो जेनेबा गामिनि रायजोनि मानसि फैदों बेखौ बुजायबाय एसे ओमफ्राय आं दायो रेडि जाबाय आरो ओरैबायदि दावराव मा बुंनो आरो आं मोसानोसै दायो नायनांबानो जाबाय मोसाबाय मेंबायना